जोङो दिनै दतमा मण्डल बिजेपिनिफ्राय ओरै गुबुन गुबुन गामिनिफ्राय फैनाय सुबुंफोरखौ जों जयनिं होदों। बिथांमोनहा जोंनिनो दुम्ब्रुगुरि बिसिडिसिनि सिङाव थानाय सिखारबिल गामिनि बेनिफ्राय 15 न'खर आरो फ्राय गसाइनिसिना बिसिडिसि सिंनि आथेबारि गामिनिफ्राय न'खरनै फैदों। बिथांमोनहा दानि बिजेपिनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै बा सेन्ट्रेल बा स्टेटनि बिजेपि गभर्नमेन्टनि हाबाफारिखौ मोजां मोननानै जोंजों दतमा मण्डलावबो बिजेपिनि पावारखौ लाबोनो थाखाय जोंखौ हेफाजाब होनो फैदों। जों नुनो मोनो माखासे ससियेल मिडियायावहाय गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि सोद्रोमाफोरा बिजेपि दोलोखौ दतमा बेयावहाय बिजाथि होनाय नङा होननानै फोसावबाय थादों। थारमाने बिथांमोनहा मिथिखागौ जे बिजेपिया मोनसे राष्ट्रीय दल आरो बिसोर बादाबो होनो हाखानाय नङा। खालि बिसोर सानदों जाहाथे जोंनि कार्यकर्ताफ्रा जेनेबा इउपिपिएल बा बिपिएफ बिसोर सानदों जोंनि कार्यकर्ता जाहाथे जोंखौ गारनानै थाङा। बिथांमोना नुदों जे लोब लोब दिनै मन'रन्जन ब्रह्मखौ मोजां मोननानै बिजेपियाव जयनिं खालामनायाव सानफ्रामबो जागासिनो दं। दा बिसोरो सानदों मन'रन्जन ब्रह्मआ बिजेपिनि टिकेट मोना होनोब्लासो गावसोरनि कार्यकर्ताखौ बिसोर हमथानो हागोन। बिसोरना बेनो। जों दा ओनसोलनि तथा दतमा समस्तिनि सिङाव थानाय गासै हारि माहारिनि गामि गामि जों हाबगासिनो दं। दल संगठननि दैदेनगिरिफोरजों जों रायज्लायगासिनो दं आरो मोजां जों बिथांमोननिफ्राय सहानुभुतिखौ मोनगासिनो दं। जेबो फेक्टराथ' मा थानो जोंनि नुनायावथ' मोननैबो दला दतमा समस्तियाव फेक्टर नङा। एखेबारे 100% जों देरहागोन। बिकास बसुमतारी सिकारबिल। सिगां नोंथाङा बबेबा राजखान्थि दोलोजों लोब्बा दंमोन नामा? आगोलाव बिपिएफआवनो दङमोन। नोंथाङा मानि थाखाय आं दा बिपिएफनि खामानि मावनायखौ मोजां मोननायलाय आं दा बिजेपियाव फैनाय जाबाय। बिजेपियावहाय फैनायनि माबाफोर उद्देश्य दं नामा? उद्देश्यआथ' जोंनि न'खरनि अनुस्थान जानो थाखाय बा गामिनि डेभेलप जानो थाखाय बे जिनिसखौ नांगौ जानाय हिसाबै आं बिजेपियाव फैनाय जादों। आं दा बेखौनो बिपिएफनि खामानि बिपिएफनि खामानि मावनायखौ मोजां मोननायलाय आं दा बिजेपि पार्टियाव आं बाहायनो जइन लाफैनाय जादों आरोखि। मोनाखै। आंनि मुङा अनुरुफा बसुमतारी। गामिया सिकारबिल। नोंथाङा बिजेपि दोलोआव मानि थाखाय जगदान जाखो? आं बिजेपि दोलोखौ मोजां मोननानै जगदान जाफैबाय। सिगां बबेबा राजखान्थि दोलोजों लोब्बा दंमोन? आङो सिगाङावहाय इउपिपिएलआवमोन। नोंथाङा इउपिपिएलआ 4.5 बोसोर सरकार खुंबोबाय, बेयावहाय नोंथाङा जेबो सुबिदा मोनाखैमोन नामा? जेबो सुबिदा मोनैखाय बिजेपियाव हाबफैनाय जाबाय।